जय मसी बुंनानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरबाय आरो लोगोसे बरायबाय। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसान नायगिरि नोंथांमोन, माखासे साननि आवगायाव बिश्वजित दैमारिया बर' ख्रिस्टियानफोरनि सोमोन्दै जिबायदि बाथ्राफोरखौ बुंदोंमोन, जे माइनरिटि आरो एसटिनि बाथ्राखौ लानानै बुंदोंमोन जे बर' ख्रिस्टियानफोरा मोनसेल'आव थानांगौ होननानै बे बाथ्राखौ बुंनाय, बे बाथ्राखौ लानानै एबा बिश्वजित दैमारिजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफोराबो गोबां बाथ्राफोरखौ सरजाबफादों। दा नोंथांमोननो सासे दैदेनगिरि MCLA राकेश ब्रह्म बिथाङा बुंनाय बाथ्राखौ दिन्थिनानै होनो नागिरदों। बिथाङा मा बुंफादों? बिश्वजित दैमारि बिथाङा बुंनायजों लोगोसे बिथाङाबो गोबां बाथ्राफोरखौ ख्रिस्टियाननि उल्थायै, ख्रिस्टियाननि अपोजिटै एबा जोंनि गेजेराव दाङाबाजिखौ लाबोनो थाखाय, जोंनि गेजेराव गुलाय गुजायखौ लाबोनो थाखाय माबायदि बाथ्राफोरखौ बुंखो नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना खोनासंगोन बेनि उनाव। आरो नोंथांमोननो जोंनि अल आसाम ख्रिस्टियान फरामनि जि दैदेनगिरि आफादगिरि दङ, बिथांनि जि बिबुंथि, बिथांनि बुंनाय बाथ्रा नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थागोन। আৰু অসম চৰকাৰৰ যি যি নিয়ম, যি আইন, যে ধৰ্ম পৰিৱৰ্তন হলে আইনৰ মুখামুখি হ'ব, এইটো বিৰাট ভাল এটা সিদ্ধান্ত বা ভাল এটা আইন হোৱা বুলি মই ভাবোঁ। যদিও আইনৰ পৰিৱৰ্তন হৈছে নে মই জ্ঞাত নহয়। যদি আইনত পৰিৱৰ্তন হয়, এইটো বড়ো সমাজৰ কাৰণে চবতচাই ভাল কথা বুলি মই ভাবোঁ, সকলোতচাই। কাৰণটোৱে হ'ল যে বড়োসকলে, বিশেষ কৰি আমাৰ এই উত্তৰ অঞ্চলত থকা বড়োসকলে বহুত গৰীব, আৰু সেই গৰীবৰ কাৰণে খ্ৰীষ্টানিজম যি ৱেষ্টাৰ্ণ কাণ্ট্ৰিবিলাকত আছে, ইউৰোপৰ যি কাণ্ট্ৰিবিলাক আছে, গ্ৰীচ, তেনেকুৱা ইউৰোপ কাণ্ট্ৰিবিলাকৰ পৰা আমি শুনিছোঁ আৰু দেখিছোঁ বহুত ফাণ্ডিং হয়। মিছনসমূহ আৰু মেডিকেলসমূহ চৰকাৰীভাৱে যিমান উন্নতি আনিব পাৰিছে, তাত চাই খ্ৰীষ্টানিজম যোনটো আছে বেলেগ দেশৰ পৰা ফাণ্ডিং এইটো বহুত চলে। আৰু যিহেতু গৰীবক সুবিধা ল'বলৈ অজস্ৰ ৰাস্তা আছে, টিং পাত কিনি দি পেলাই, বেমাৰৰ সুবিধা দি পেলাই, এনেধৰণৰ যে খ্ৰীষ্টানিজমটো বড়ো সমাজত বহুত বাঢ়ি গৈছে। মই সৰুকালৰ পৰা বিশেষ এটা এই ধৰ্মীয় লাইনত মোৰ অনুভৱ নাছিল বা মই ফিলিংটো অহা নাছিল। কিন্তু যেতিয়াৰ পৰা মই এই বিদ্যাৰ অঞ্চলত ৰাজনৈতিকভাৱে হ'লেও জড়িত হৈছোঁ, তাৰ পৰা মই দেখা পাইছোঁ যে আমাৰ বাথৌ ধৰ্মৰ মানুহবিলাক আস্তে আস্তে বহুত কমি গ'ল। যদি আমি ব্ৰহ্ম লিখোঁ, কিন্তু আমি বাথৌ সেৱা কৰোঁ। আমি বাথৌটো যিহেতু সকলো ধৰ্মৰ মানুহে বড়ো জাতিটো বাথৌৰ পৰাই আহা, আৰু আমি আজিও বাথৌটো এৰা নাই, যদিও আমি ব্ৰহ্ম লিখোঁ। কিন্তু খ্ৰীষ্টান হোৱাৰ পিছত কোনোবাই আকৌ বাথৌ পালন কৰা বা কিবা অন্য আমাৰ বড়ো সমাজত যি ধৰ্ম পূজা কৰা, সেইটো লাইনটো আমি দেখা পোৱা নাই। গতিকে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ, লগতে বিশ্বজিৎ दैमारी ডাঙৰীয়াক ধন্যবাদ কৰিছোঁ। কাৰণ তেখেতে ধৰ্মৰ লগত সম্বন্ধ ৰাখি বহুত দিন ধৰি কাম কৰি আহিছে হৈও। আৰু যিহেতু এতিয়া আমাৰ বড়োৰ যি মেইন ধৰ্ম, বাথৌ ধৰ্মটো আমি বচাব লাগিব। গতিকে এই আইনটো আমাৰ কাৰণে বহুত লাভৱান হ'ব। চিৰাং, ওদালগুৰি, কোকৰাঝাৰত খ্ৰীষ্টানৰ সংখ্যা আগত কিমান নাজানো, কিন্তু এতিয়াতো মোৰতো এনেকুৱা আন্দাজ হয় বহুত হিন্দুবিলাকৰ চাই বাথৌ ধৰ্মৰ চাই বহুত বেছি। अनजाग्राफोर, नोंथांमोना थारैनो नुबाय बिथाङा मा बुंदों। जे MCLA राकेश ब्रह्म बिथाङा मा बाथ्राफोरखौ बुंदों, जे ख्रिस्टियानफोरनि बिसय, ख्रिस्टियानफोरा माबायदि खामानि मावदों, माबायदि थगायदों, बेफोरबायदि गोबां नंखाय बाथ्राफोरखौ बिथाङा बुंनानै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे मेगन सालायनाय, नायनो बाज्लायनाय, दाङाबाजिनि बाथ्राफोरखौ बिथाङा बुंबाय। आरो अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बिथांनि बुंनाय बाथ्राखौ खोनानानै, बिथांनि बुंनाय जिथु सुरफोर दङ, बैफोर सुरफोरखौ खोनासंनानै नोंथांमोना माबोरै मोनदों, नोंथांमोना मा सानदों, नोंथांमोना कमेन्टआव मिथिहोनो हागोन। अनजाग्राफोर, आङो जेब्लानो नोंथांमोननो रादाब लानानै फैयो, मोनसेल' बाथ्राफोरखौ गोबां समावनो बुंबोगासिनो दङ। आंनि जिथु गुबुन मोनसे चेनेल दङमोन एबा दङ, बैयावबो बेखौनो आं बुंबाय थायोमोन जे जोङो आर'ज खालामनो नांगोन। गोबांनिख्रुइ गोबां जों आर'ज खालामनो गोनांनि समफ्रा फैगासिनो दङ। मानोना साधु सुन्दर सिंह, नोंथांमोना मिथिगौ साधु सुन्दर सिंहनि जिउ जारिमिन। जे साधु सुन्दर सिंहआ सासे बाइबेलखौ सावग्रामोन, सासे ख्रिस्टियान सुबुंखौ, ख्रिस्टियान मुं खोनाब्लानो बियो खुदै मुजुग्रामोन, ख्रिस्टियान सुबुंखौ नुब्लानो मेगन साग्रा मानसिमोन।
जिसु ख्रिस्टनि बिसय एबा जिसु ख्रिस्टनि मुं खोनाबानो मुगैग्रामोन, ओरैबायदि नायनो बायोमोन। नाथाय जिसु ख्रिस्टखौ साधु सुन्दर सिंहा नाजावनो गोनां जादों आरो नाजावनो गोनां जाबाय आरो सासे मिशनारि जाबाय, गावनो स्वयं गाहाम रादाब होथिंग्रा जाबाय। बेनिखाय अनजाग्राफोर, दिनै जोंनि गेजेराव गोबां रोखोमनि मानसिफोर दङ जायफ्रा जिसु होननानै बुंनाय लोगो लोगोनो मेगन सायो, गोसो गाबखाङो, गोसोफोरा साखाङो, गोबां मुगैयो, बेबायदि गोबां मानसिफोर दङ। दा बेनिखाय जोंनि पार्सनेल प्रेयारनि समाव गोबां आर'ज खालामनो नांगोन। दा बेनि थाखाय आर'ज खालामदो जेन बियो थार सैथो बाथ्राफोरखौ बुजि मोनो। दानाब्ला अनजाग्राफोर, नोंथांमोननो फिन आरोबाव आङो मोनसे बिबुंथिखौ लानानै फैदों, जाय सार बिथाङा बुंदों जे बिश्वजित दैमारिनि जि बुंनाय बाथ्रा, बिनि बुंनायनि फिननायखौ बिथाङा हरदों एबा होदों। नोंथांमोना बेखौबो खोनासंदो बिथाङा मा बुंदों। बर' हारि खौसे जा, माखासे दैदेनगिरिफ्रा जोबस्रांलांनायनि लामायाव लांगासिनो दं। आङो बिशप डक्टर समनि सिमां इस्लारि, नेशनेल ख्रिस्टियान काउन्सिल आसाम स्टेटनि आफादगिरि। आं दिनै बिटिसिआव गैया, जोबोद गोजानावसो दङ। थान्दा थान्दा कुल कुल जायगा। दाबो 24-25 सानजौफु जाबाय, अब्लाबो आं बे भिडिअखौ खालामनांगौ गोनां जाबाय। थांनाय बावैसो साननि सिगां जोंनि मेलेम भरा मिस्टार बिश्वजित दैमारिया जि स्टेटमेन्ट होदों, बिनि आङो 1 नाम्बार, 2 नाम्बार, 3 नाम्बार आं फिननाय होनो थांगासिनो दं। 1 नाम्बाराव बिथाङा बुंदों, बर' ख्रिस्टियानफ्रा माइनरिटियाव थानो ना ट्राइबेलाव थानो बेखौ डिसाइड खालामनानै बिथाङा बुंदों। हु आर इउ टु आस्क दिस कुइसन? दिनैसिमबो जोंनि बाबा साहेबनि जिनाखि मा होनना बुङो बेखौ संबिजित, जोंखौ सोंनो हायाखै बर'आव थानो ना ख्रिस्टियानाव थानो ना हारसायाव थानो ना माहाय थानो। दिनैसिमबो जोंनो फ्रिदम होगासिनो दङ मोजां मोननो थाखाय। आरो नोंथाङाथ' बर' नङाना? दाख्लै थांनाय समायखेरा एसेमब्लिनि MLA जानाय समाव संस्कृत भाषानिसो नोंथाङा समायखेरा लादों, बर' भाषानि लायाखै। दा बे दिनै 110% सियर जाबाय नोंथाङा बर' नङा। दिनै जोंनि मोनखानाय बिटिसि थांनाय बाराव जेनाखि जोंनि बिदा गेदेर आदा लान्थामोना एग्रिमेन्ट एकर्ड खालामनानै सालायबोगासिनो दं, दाबो सालायगासिनो दङ। दिनै बे गासैबो बिटिसिआबो नोंथांनि बादिब्ला जेनेरेल जाहैसिगोन। मानो होनना बुङोब्ला जों ख्रिस्टियानफोरखौहाय माइनरिटि खालामब्ला STआ बेसेबां थाबावनो? जोंथ' बुंनाय नङा मालाबाबो जोंखौ STआव दोन, बा जों STआव थागोन बा माइनरिटियाव थागोन होनना जों बुंनाय नङा। नाम्बार 2, बिथाङा बुंदों ओरैबो लायो ओरैबो लायो बर' ख्रिस्टियानफ्रा। आरो ट्राइबेलनि फेसिलिटिया बेसेबां दङ? दिनै नोंथांमोन बादि खर' मेलेम गोबां मानसिफ्रानो दिनै होनो हायाखै। दस्राफ्रासो 80%, 70% जागासिनो दं जोंनि प्रजेक्टफोरखौ, जोंनि थाखा फैसाफोरखौहाय। नों बादि सासे मेलेमजिबि मानसियानो बै थांनाय समाव 1968आव जोंनि बे दिसपुर ST खथाखौ जेनेरेल खालामनानै गालांदों, मेलेम बुरजा मानसिया जानानै। नाम्बार 3, नोंथाङा बुंदों एबाउट दा कनभार्सन। दिनै कनभार्सन होनना बुङोब्ला धोरोमखौ सोलायनायखौल' कनभार्सन होनना बुङा। नोंथाङा दे एसेमब्लियाव थायो, एसियाव थायो, बेबो कनभार्सन। जुदि नोंथाङा जुदि कनभार्सन नङाब्ला बै हाग्राबारियाव औवा सिङाव थाहाय नोंथाङा सानजौफुआव। दिनैथ' बिराद 40 जानो हागौ आसामाव, गोलोम बोथोराव नों दंफां सिङाव थाहाय कनभार्सनखौ जुदि नाङाब्ला। दिनै जों कनभार्ट खालामग्राखा ख्रिस्टियानफ्रा इन्डियाआवहाय सिगांहाय निउसपेपार खालामनो सोर खालामदों? पत्रिका बेंगलिनि दा स्टेटमेन्ट इंलिश सोर खालामा? जों खालामदों मिशनारि। दिनै नोंथाङा कनभार्सनखौ जुदि नाङाब्ला बेयाव मिडियाआव फैनानैबो नोंथाङा बुंनो नाङा मबाइलखौ सोर बानाया, मिडियाखौ सोर बानाया? AK-47 लानानै नोंथाङा दे बडिगार्डखौ लाहोयो बा सिकिउरिटि खालामहोयो, सोर बानाया AK-47खौ? गारिखौ सोर बानाया? फ्लाइटखौ सोर बानाया? गासैखौबो जेसेबांनाखि दङ जों दिनै मिशनारिफ्रा बानायग्रोनानै दस्राफ्रा सोलोंनानैसो दिनैहाय नोंथांमोना मोनदों। कनभार्सना हिन्दुनिफ्राय ख्रिस्टियान जानायखौल' बुङा। नोंथाङा आयेन खालामदों केबिनेटआव, बे जेबो नङा। Law is by the people, for the people, of the people. If law is not by the people, for the people, of the people, if law is making just to deprive any other religious group or underprivileged people, there is no law at all.
दिनै अल इन्डियानि जेनाखि जोंनि संबिजित बाबा साहेब आम्बेडकारनि बेनो दिनै जोंनो फ्रिदमखौ होगासिनो दं नोंथाङा सोर जों कनभारसन खालामग्राखा जों गिया जों मोजां मावग्राखा मोजां खालामग्राखा गाज्रिखौ जों खालामा बेनिखायनो आंनि खावलायनाया बेनो जोंनि दिनै बर' जाथि बर' हारि खौसे जा बेबायदि जेनाखि निष्कृतिनि जेनाखि दिमागनि मानसि लिडारखौ जोङो नेवसिनांगौ नङाब्ला जोंनि बर' जाथिया साफा जासिगोन जोंनि गासैबो बिटिसिखौबो दस्राफ्रा दखल लासिगोन बिथाङाथ' थांखाबाय गेरुआव बै समावनो मा जाखाबाय 110% फुलफिल जाबाय बेनिखायनो आं बेखौल' खावलायदों दिनै गोबांथार बाथ्रा बुंनो गोनां दङ नाथाय इसोरा गियान होथों बुजिनो थाखाय इट इज माय प्रेयार स' गड ब्लेस इउ if God be willing we'll be talking later on much more because I'm not in Assam out of state still then I have to speak something and correct to our people to bring in unity and to stay together with love beside religion beside any categories we have to be together this is what God created us जों दिनै ख्रिस्टियान जानानै जों दिनै गोबांथार जोङो बर' हारिनि हाबाखौ जों मावगासिनो दं जों मावलांगोन आरो आं बुंबावगोन जोंनि जेनाखि सेन्सास बे सेन्सासावबो दिनै जोंनि गासैबो बर' ख्रिस्टियानफ्रा ख्रिस्टियान धोरोम गावनिखौ लिरनांगौ बर'आ बर'खौ लिरनांगौ আপোনালোকে সকলো যি ধৰ্ম নিজৰ ধৰ্ম বা যি জাতি সেই सेन्सासाव লিখিব লাগে সেই মোৰ অনুৰোধ थैंक यू गड ब्लेस यू अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोनाबो बिथां बिशप डाक्टर सारनि बुंनाय बाथ्राखौ मोजाङै खोनासंबाय आरो बिथांनि जि बिबुंथि होनाय जि आनसार होनाय बेखौबो मोजाङै नोंथांमोना मिथिबाय दा बेवहाय दुनाय आङो फिन बुंफिननानै समखौ आद्रि खालामनो नागिराखै दा अनजाग्रा नायगिरिफोर जिहेतु जोंनो बाइबेला फोरोंदों बाइबेला जोंनो बुंदों जे जोबनाय बोथोर फारसे जोंनि गेजेराव बेफोरबायदि दाङाबाजिया जागोन जिसु ख्रिस्टखौ नाजावनायखाय आंखौ नाजावनायखाय नोंसोरो बुहुमाव हारि मानि जों मुगै जागोन जेलाव थानो गोनां जागोन सिथार जागोन बुजागोन बेफोर गोबां बाथ्राफोरा लिरनाय दं दिनै बेबायदिनो जागासिनो दङ दिनै जोंनि गेजेराव मोनसे हारि मोनसे जाति जों बयबो मोनसे बर' मुं लानानै थांनानै दङ जोङो बर' हारिनि मानसि जोंनि जानाय स्टाइला बर'नि जोंनि गाननाय जोमनाय जिथु दङ जों बर'नि जोंनियाव बर'नि थै दं अब्लाबो दिनै जोंखौ बर' नङा होननानै बुंनो नागिरो मानो बे जाहैबाय अनजाग्रा नायगिरिफोर दिनै बाइबेलाव जिखौ लिरदों बेनो जानो थांगासिनो दङ जोबनाय बोथोराबो खाथि सफैगासिनो दङ दा बेयावहाय अरायबो सांग्रां जादो आर'जआव थादो जों बिथांमोननि थाखाय आर'ज खालामनि जायफोरा दिनै जिसु ख्रिस्टनि उल्थायै बाथ्रा बुंदों ख्रिस्टियाननि उल्थायै बाथ्रा बुंदों जाबायदि गोखा गोखा रावफोरखौ बाहायदों बिथांमोननि थाखाय जोङो आर'ज खालामनि जेन सानसे बिथांमोनाबो बै सैथो बाथ्राफोरखौ मिथियो देवला अनजाग्रा नायगिरिफोर बेफोर गासै रादाबफोरखौ मोननानै बेफोर बिबुंथिफोरखौ बेफोर बाथ्राफोरखौ मिथिनानै बुजिनानै नोंथांमोना मा सानखो नोंथांमोननि साननायखौ कमेन्टआव शेयार खालामदो आरो नोंथांनि कमेन्टनि गेजेरजों गुबुनाबो जेन माबा मोनसे बाथ्रा सोलोंनो हायो देवब्ला दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय गोबां बाथ्राफोरखौ बुंनो नागिराखै आरो जोबनायाव खावलायनो हास्थायबाय सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो जेन फैबाय थानाय समफोराव बेबायदिनो बाथ्राफोरखौ मोननो हायो आरो इसोरनि बोसोनफोरखौ खोनासंबाय थानो हायो थेंक इउ मे गड ब्लेस इउ